যতনো লামচক সহ রাজাহানি খুব চ্যানেল দেখে আইনি মুখে দবিন চংপ্রিংসে মিজোরাম আসাম ত্রিপুরা মণিপুর ইন্ডিয়ান ফাদার দনাই বাংলাদেশ সাক্তর তিনি নাম বসকামা খুব পক্তার তাও সারিনি খুব চংখনা লাইফিগ্রানা তিনি খমলং বেলবারি হেনামা জাগাও বিজেপি नि केहा थुम पान्दा तंथैयो आबरव हुर चावखे तंफ्लालाये बुलाय तंलायमा आबरव त्रिपुरा म थानि ब्रौरनो दस हारिया मनबा पन्दाबो त्रिपुरा म थानि ब्रौराव खमलंग प्रेस खेख्लाये स्राय स्राय के सागनारे हा आबरो त्रिपुरा म थानि केहा प बोलनायकै आरो इन दस हारिया हमसे ब्रांचिं ब्रांलाय मनो हिये स्राय स्राय के चंखनाने बो बिदिनो रायसा जिंदि पैथा जराना येतोंदे आबरो जों बेखौ जों गसिमनिया आबरो जों पे खना फै बर बार ब कसे ता मुआसा बीजेपी रा बीजेपी ता मुआसा जों साइनि आबजों नाकुर प्लेयार न्यूज करे प्लेयाबा जों तेब्रा म थरनो जे बर ओक्सिन जामाने जों आबोनो बारे सेन्टे और मा बासा फगे ताकते ग्रुपसं जों तेब्रा था सिग्नाल रा काजाखौ इनभल्व करे तेब्रा थानि से आरके फाइया तेब्रा थानि गरकति फाइया जों सेंग्रो गणतन्त्र देश जे कोनो पार्टी जे कोनो मिटिं जों खाइमानो गोबां बरक जों त कोसे जों तेब्रा थानि बरमा बं परात बान्ता खाइबे आबो जों गसिमनिया आर बरनि बिसिं दल कासे जों जे खानामते जों दल बिसिङाव अकिसुदिन साप्ताह दजन चलि बं दल कासिन बर जि प्रब्लेम चलि दं बिस खाइबं आईपीपी बं एलायंस पार्टनार बीजेपी गोबां बरगाबो लाबरा खिजरि लाइ बं दल बं दल पेलिसिन थानि न्यूज दं आबो बर एसे प्रब्लेम लाइखाना या लाइखाना पे उसो लाइखाना आबो रनि कि बर जों देश माने जों जे माइनेनिया आरो जों इनभल्व करे तेब्रा म थारखौ इनभल्व करे अथस आं बर न कइनै बर औ कम बर क फिरानांथो पाहुन कुनि कुसे चिते माथर बगरे दुसै त बिदा चलसि तंवा जों जों नेबा दं हानाय कोनो खाना करे को सना करे चिरनि जिरा इसिगा आरो जों गय बरे दुसै त बिदा चलसि तंवा दाखदे बुकसं आरो कइनै हाजिन जे प्रेस मुखे सानाय आबरनो कइनै निन को फिरगइनादि करि करि ते माथरनो आं बेके दोस्तार दे जों ते माथरखौ बिनो वाले सुवा नाया जों ते माथरसङै शान्ति नायो जों बायलेस नायो जों साइनिसि महाराज पार्टी नालाय डिसिप्लिन पार्टी जगाव सिना चेरो जदि चेरो दंबाय या बाथ्रा दुसमन जे एकदम खाबेखौ जों आबो जों गसिमनिया आर आं पार्टी दंबाय दंबाय जेसे दक सानाय आको फेरनांखौ जों ते माथरनो एरे एरे आबो दुसै दंगा जों लासि तंगा दाबो दुसङासि खामबाय नेदे पाखसनो सारिक जराव जों किसान लगिरि माने बे बै आं उकलक दंबाय रखम बने का खामायनाय याफोरा बै आं तिप्रा म थनि बबाग्राना फैलेना खलमनियाफोरा किसुखन आगे कैसे प्रेस मीट मुखा जे बीजेपी रंग गोविंद हल मीटिंग तिप्रा म थाना थाङै तिप्रा म थानि किसु दुष्कृतकारी थाङै हमला खालायो है आरो ब्लेकटन लासिनो जनक जों साइमन का किसु दिन आगे ना बरक बीजेपी वाला इशू लाइक केलेंकारी है खानाओ किंतु बंग बिसिङाव तामु तंगाबो चिनि दायित्वया बंग पार्टी नि षড়যন্ত্র ব্যাপার आ बिसिङाव तिप्रा म थानि दुसिरि सामाने आबो बेलेखना साया आं साइमानो दंना जों कैसा षড়যন্ত্র दङ जों तिप्रानो बुलाइरि वालाइरि तंगनि बेखौ बरलाके गेसा रेखा म ताखुक जंना मावनो कइनाय जों बुकुं बारा थामसा खालि ताबो गोसकानि लामाव यापरि हिमेन्ट जों हां दङ गोबाग्रानि वारियर्सनि जों आबोनि केलेंकारियाव जों गोबो गदालगला तंगला खालि आं नवनो कइनाय जे तिप्रा म थानो अजथा दुसिरि तंगनि आबो बेलायखेना खादु सात फननिताय चिनि तिप्रा साराव निबो तिप्रा म थानिबो आककनो बरक रसायन हारकना चावो जे तिप्रा म था आजगा कोनो दुष्करि नङा कारण तामुनि तिप्रा म था तिप्रा सारनि तिप्रा दफानि बागि सामन्दां नबो तिप्रा बासिर जतने सिव कमफैबार जतने सिव तिप्रा म था शुद्ध तिप्रा सारनि काम करने बागि सामन्दां तो तै आजगा कैसे को खनावो बुलायने फाइटन तगलायने फाइटन नि दं पेस नि डिसिसन मुखा किंतु आबरो जों थांला जों बरनो अनुरोध खालायो बुलाय तगलाय निजिबा निजिंला खनाय बरक बस आं कइनाय बंनो लाम हानियाव तंगियायै चिनि तिप्रा म खौ हैदा फानि सामं तांगाने बगे म ताको काहां चौ ओरि तंगियायै जों तेबो योगदान दफायते चिनि आंदोलन तेबो तारातारि सक्सेस जंगाने है बरनो कइनाय जों बा बिदाले चिनि तफानि सामं तांगाने बगे हामबाय जतने म खुलुमबाय